बे समाव आङो दङ गुवाहाटीनि नैबे शंकरदेव कलाक्षेत्र बेवहाय आङो दङ थांनाय समाव 20 जुन बे जुनाव फोसावजानाय डिलिमिटेशन ड्राफ्ट बे डिलिमिटेशन ड्राफ्टखौ लानानैनो गोबां जायगाफोरावनो सोमावसारनाय बे सोमावसारनायबा जादोंमोन आरो बेखौ लानानैनो क्लेम एन्ड अबजेक्शन बे अबजेक्शनखौ थांनाय 11 जुलाइ बे जुलाइयाव दाफामफिननाय आरो नायफामफिननाय बेखौ होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो दिनै नैबे गुवाहाटीनि नैबे कलाक्षेत्रआव थानाय बेहाय बिसायख'थि आयग बे बिसायख'थि आयगनिफ्राय फैनानै बे जायगायाव मोनसे बिथांमोननि जे पिटिशन क्लेम एन्ड अबजेक्शन बेखौ नायफामफिननाय बिथांमोननिफ्राय बाथ्रा खोनासंनाय बेखौ जादोंमोन आरो दिनैहाय नुनो मोनदों बेवहाय क'क्राझार बाक्सा चिरां कार्बि आलं आरो डिमा हासाव बे डिमा हासावफोरनि जे समस्याफोर बे समस्याफोरखौ लानानै दिनै सावरायनाय जादों बिसायख'थि आय'गा आं नैबे समाव गेदेमा बिथांमोनजों सावरायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांमोननि दैदेननायावनो मोन 13था जे आफाद बे आफादा मोनसे जथायै मोनसे डेलिगेसन टीम फैदोंमोन आरो बिथांमोननि जे नैबे समाव बिसायख'थि आयगनि मा खावलायखो बे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो जों नाजागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंहा हारिमु आफाद आरो लोगोसेनो प्राइमारि टिचार एस'सिएशन आरो गासै मोन 13 बर'नि माहारियारि आफादफोर आरो गासै दल संगठना दिनै जि माने सान थिनानै होदों भारतनि निर्बाचन आय'गा माने बिसायख'थि आय'गा बेबायदियै जोङो दिनै हल नाम्बार 3आव जोंनि जिखिनि दाबि दङमोन जोंनि जिखिनि मेम'रेन्डाम दङमोन आरो ड्राफ्ट 20 तारिख जुनाव ओंखारनायनि उनाव बे ड्राफ्टआव जिखिनि गोरोन्थि दङ जिखिनि सोदांनांगौ दङ इनक्लुजन एक्सक्लुजन साजेसन अबजेक्शन आरो बेयाव जिखिनि दाजाब दानख' दङमोन गासैबो मेटारखौ जोङो लानानै दिनै जोङो आसाम नाङै जिखिनि समस्ति पर्यायनि मेटार दङ लोगोसे 6 शिड्युल बिटिआरनि सिंनि जिखिनि दाबि जोङो बेखौ जमा होबाय आरो जोंनि खोथाखौ जोङो ब्रिफलि जिखिनि टु दा पइन्ट बुंनांगौ स्पस्तयै जों बुंदों जे जोङो दाबि खालामदोंमोन क'क्राझार एसटि समस्ति बाहाल थानांगौ लोगोसेनो उदालगुरि माने लकसभा समस्ति बिटिआरआव मोननै पार्लियामेन्ट दानांगौ आरो क'क्राझार एसटिखौ बाहाल लाखिनायनि थाखाय पार्लियामेन्ट समस्तिखौ जों धन्यबाद होदों आरो एखे लोगोयैनो 14टा एसेम्बलि सेगमेन्ट जों दाबिदोंमोन नाथाय बावखुंग्रिखौ एडिशनेलि बिथांमोना क्रिएट खालामनानै 15टा खालामबाय बिनि थाखायबो जोङो आयगखौ धन्यबाद होदों किन्तु लोगोसेयैनो उदालगुरि पार्लियामेन्ट सिटखौ जों दाबिनाय बायदि बिथांमोना गनायाखै आरो बिथांमोननि ड्राफ्टआव उदालगुरि माने दरं नन 6 शिड्युलनि मोनबा समस्ति आरो 6 शिड्युल तामुलपुर माने गरेस्वर भेरगाव उदालगुरि माजबाद टंला मोनद' विधानसभा समस्तिखौ क्लाब खालामनानै मिक्स खालामनानै बिथांमोना 6 शिड्युलनि स्पिरिटखौ भंग खालामदों आरो 6 शिड्युलाव जि मर्यादा जोंनि जि पलिटिकेल राइट्स जोंनि जि पलिटिकेल प्रिभिलेज जि मोननांगौ आरो 35 बोसोरनि जि संग्रामनि बिनिमयाव राजनितिक भाबै जों अधिकारनि बाथ्रा जि रायलायबोदोंमोन जि सोमावसारदोंमोन 5,000निबो बांसिन मुंख्लं जानाय बिनि बिनिमयावसो जों राजनितिक अधिकारखौ दिनै मोनदों आरो बे अधिकारखौ जोङो अकल काउन्सिलावल' मोनबा जानाय नङा एसेम्बलि पार्लियामेन्ट भारतनि संबिधाननि आधाराव आर्टिकेल 330 आर्टिकेल 332 जि मोनसे बेयाव माने शिड्युल माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय जि मोनसे बेबस्था दङ बिनि आधाराव जों मोननांगौ बे बाथ्राखौ दिनै जोङो बिथांमोननो जोंनि जि माने मेम'रेन्डाम बेयाव जिहेतु होखानाय दङ एडिशनेलि जोंनि पइन्ट्सफोरखौ जों लाखिदों आरो बेबायदि दिनै आय'गा जोंनि खोथाफोरखौ खोनासंबाय बिथांमोना बेखौ लानानै फिन कनसिडारेसननि थाखाय बिबेसना खालामगोन आरो बिनि उनाव फाइनाल ड्राफ्टआ ओंखारगोन जोङो मिजिंथिदों जोङो आसाबादि बर' रायजो राजा बर'नि माहारियारि आफादफोरा जोङो आसाबादि जे फाइनाल ड्राफ्टआव उदालगुरि लकसभा समस्तिया दाजागोन आरो भैरबकुन्द नाम होदों नाम सोलायबानो जानाय नङा जोंनि स्पिरिटआ जाबाय डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोननै 6 शिड्युल माने एरियाजों मोनद' समस्तिजोंनो जुदि लकसभा जादोंब्ला मानो थाखाय मोनद' एसेम्बलिजों उदालगुरि बिटिआर काउन्सिलनि सिङाव स्पिरिट 6 शिड्युलखौ मेनटेन खालामनानै मानो समस्ति जाया बे बाथ्राखौ जोङो दिनै स्पस्तयै आयगनि सिगाङाव बुंबावबाय गहपुराव सेटेलाइट माने सेग्रेगेट खालामनाय जादों बर' मानसिफोरखौ भाग खालामनाय जादों सटिया डिफु आरो गोबां बेबायदि माखासे जोंनियाव दाबि दङ आरो बिथांमोननि जि नडेल अफिसार बिथांमोननो जोंनि मेम'रेन्डामखौ जोङो होनानै फैदों आरो बिथांमोना बिनि सायाव बिबेसना खालामगोन जोंनि आवाज जोंनि दाबिया कन्टिनिउ थागोन जों मिजिंथियो जे आय'गा बर' हारिनि ट्राइबेलनि जोंनि सन अफ दा सइलनि जि मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ बिथांमोना कनसिडार खालामगोन
बे बाथ्राखौनो आङो दिनै स्पष्टयै फोरमायबाय गोजोनथों हाबाफारि लानानै फैदों बिथांमोननि बे मोनसे माने सिस्टेमेटिक मोनसे जि मोनसे पाब्लिक हियारिं लानांगौ बिनि थाखाय पाब्लिकनि सेन्टिमेन्ट इमोसन बिथांमोननि हिस्ट्रिकेल ग्राउन्ड बा कनस्टिटिउसनेल लजिक एन्ड आर्गुमेन्ट ग्राउन्ड्सफोरखौ खोनासंदों आरो जों आसाबादि आरो जुदि जोंनि मिजिं आरो आसाया जाफुङाब्ला गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक डिमान्ड जि जोङो माने सिस्टेमेटिकलि खालामलांनांगौ बिनि थाखाय जों हाबा मावलांनांगोन आरो बिनि थाखाय बयबो बर'फोरा इउनाइटेडलि जों स्टेन्ड खालामनांगोन आरो दिनै खौसेयै बर'नि दल संगठना जिहेतु दङ जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ मोनफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन होननानै आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय गोजोन्थों नंगौ बिथाङानो जादोंमोन दिपेन बर' आरो बिथाङा फोरमायदों जे गावसोरनि एमएन अबजेक्टिभ थामहिनबा बिथांमोननि क्लेमेन्ट अबजेक्सन बे अबजेक्सनखौ बिथांमोना रोखायै फोरमायना होदों आरो बिथांमोननि जे बे दाबिखौ बिथांमोना क्लियारै बिसायख'थि आयग बे बिसायख'थि आयगनो बिथांमोना फोरमायना होदों आरो बिथांमोना मोनसे खोथाखौ रोखायै फोरमायदों जे बे नैबे बिटिसिआ बर' हारिनि थैजों सोरजिजानाय मोनसे सिक्स सिडिउल एरिया आरो बेवहाय गोबांनि बर' हारिनि बा बर'फोरनि मोनसे आसा बे मिजिङा दं आरो बेखौ लानानैनो बिथाङा फोरमायदों जे जुदि बेखौ मानियाब्ला बिथांमोना बिसायख'थि आय'ग बा नैबे सिक्स सिडिउल थानाय जे एरिया बेखौ जुदि बिथांमोना जे मावफुंहोआब्ला फैबाय थानाय समाव बिथांमोना गणतान्त्रिक भाबै बिथांमोना आन्दलन खालामलांगोन होनना बिथांमोना फोरमायदों नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव कलाक्षेत्रनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव सिदायै फोरमायबाय गोजोन्थों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन